खुलुमबाय बिजनी हालामनि जों माहारियारि आफादा बे फुजा मेला समाव देग्लायल' नङा सिगां बोसोरफ्रावबो सिगाङावबो जोङो बिदिनो जयै खौसेयै फुजा मेलानि सोमोन्दै बिदिनो खौरांगिरि मेल खालामनानै जोंनि हालामनि गासै फुजा आफादफोर जायफोर जायगायाव फुजा मेला खुंनाय जायो बिथांमोनखौ खावलायबोनाय जादों। देग्लायबो जों खावलायहैदों। मोनफ्रोमबो फुजा कमिटिनि बिबानगिरिफोरजों जों सावरायखांबाय। सावरायनानै जों खावलायबोदों फुजा मेलाखौ जाहाथे गोलाव खालामा, सुंद'यै खालामनानै जाहाथे आब्रुथियै बे फुजा मेलाखौ बारग'होनो हायो बेनि थाखाय जों खावलायहैखांबाय। दा नै फुजाया दिनैनिफ्राय महालया फुजाया जागायबाय। दा जागायनाय लोगो लोगोनो जोंहा मोनसे आरो गिलिर बिबान फैबावदों। बेनिखायनो जों दिनै खौरांगिरि मेलजों जोंनि ओनसोलनि जायफोर आफादफोरा फुजा मेला खुंगोन बिथांमोनखौ जोङो खावलायहरगोन आरो जोंनि ओनसोलनि जायफोर आफादजों सोमोन्दो थानाय बा थायो गासै सानसुमै बिथांमोनखौ जों खावलायगोन नैबे फुजा मेलानि समाव जाहाथे बयबो गोख्रोङै नोजोर होलायो, गोख्रोङै नोजोर होनानै जोंनि जि थासारि दानि जि सोलिबाय थानाय थासारि बे थासारियाव जाहाथे जोङो गब्र'नाङा, खैफोदाव जों गोग्लैनाङा बेनि थाखाय जों सांग्रां जानांगोन। दा आं खावलायगोन नैबेखौनो माहारियारि आफादनि जानानै फैगौ फुजा मेलाफ्राव जाहाथे जोङो फुजा मेलानि मुङाव बयबो न'निफ्राय ओंखारलांनाय समाव जोङो ज'यै थांलायलायो। फुजा मेलाखौ गोबाव फुजा मेलायाव बेरायाल'सिनो जोङो बयबो जाहाथे थाबैनो फुजा मेलानिफ्राय जानखारबोयो बेखौ जों खावलायगोन। आरो बेनिफ्राय जों नैबेखौबो नुबोदों, नंगौ मोनफ्रोमबो फुजा मेलायानो सांग्रांथि जादोंबाबो थेवब्लाबो फिसा फिसौ जाथाया सिगांनि फुजा मेलाफोराव जानायखौ जों नुनो मोन्दों। दा बेखायनो एइबार जाहाथे बे फिसा फिसौ जिहेतु जाथाय बे जाथायाबो जाया बेनि थाखाय फुजा कमिटिफ्राबो सांग्रां जानांगोन। फुजा कमिटिफ्रा गोख्रों नोजोर होनांगोन। बिनि राहाखौ लानो थाखाय खाथि खालानि जायफोर पुलिस बिफानफोर दङ बिथांमोनजों मोजां सोमोन्दो लालायनानै फुजा मेलाखौ बारहोनायनि हाबाफारिखौ मावलांनांगोन बेखौ जों खावलायदों। जोबथारनायाव आं नैबेखौल' खावलायगोन जाहाथे एइबार मोनफ्रोमबो फुजा आफादफोरा फुजानि मुङै जेबो गेमलिं बा फेग्रा मुवा बेसादफोरखौ फुजा थिलियाव फाना आरो बिनि साखाथि फाखाथि थानाय गासै सोरबाफोर जुदि फानोबा बेखौ गोख्रों राहा लानो थाखाय फुजा कमिटिफोरखौ खावलायहरगोन। आरो जुदि जोंनि खावलायनायखौ बा फुजा कमिटिनिखौ खावलायनायखौ बै जायफोर दखानिफ्रा बेबायदि गेमलिं बा फेग्रा मुवा बेसाद फाननाय बेफोरखौ खालामनाय नुयोब्ला जोंबो गोख्रों राहा लानाय जागोन। जोङो बेयाव गोख्रों राहा लानो थाखाय जों थियारि दङ। दा बेनिखायनो खावलायबाय जाहाथे बे थासारिया फैया, बयबो जाहाथे गाव गावनि आब्रुथियै बे फुजा मेलाखौ बारग'होगोन। आरो फुजा कमिटिफोरखौ खावलायहरदों दासिमबो जुदि सोरबाफोर थिरांथा लायाखैबा फुजाजों लोगोसे मेलाखौ जाहाथे सुंद'यै खालामो बेखौ फुजा कमिटिफोरखौ गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। दिनैनि बे खौरां मेलनि गेजेरजों आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायहरनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा 1986 मायथाइयाव जेब्ला फरायसा आफादजों दानाय जायो बे समनिफ्रायनो गुबुन गुबुन माहारि आफादफोरनि गेजेरजों गोरोबलायनानै मोनफ्रोमबो हाबाफारिखौनो मावबोगासिनो दङ। दिनैसिमबो जोंनि बिजनी दख'रा आइजो अनसाय आफादा बेबायदिनो मोनफ्रोमबो माहारियारि आफादजों गोरोबनानै मोनफ्रोमबो हाबाफारिखौनो मावबोदों आरो जोंनि समाजनि जेंना जेंगोना हारिनि अलखद समाव जोंनि आफादाबो सिगांबोदों, मोनफ्रोमबो हाबाखौ मावनो थाखाय सांग्रां जाबोदों। दिनैनि बे समावहाय आं बेखौनो बुंनो लुबैयो जे बोसोरफ्रामबो फुजा मेलायाव जिहेतु जोंनि बर' माहारिया मेलानि मुङाव बायदिसिना जाथाय जानानै थाङो, बे जाथायफोरखौ होबथानो थाखाय जोंनि बिजनी दख'रानि मोनफ्रोमबो आफादानो
बेखौ होबथानो थाखाय सिगांबोगासिनो दङ। एबारबो जोंनि मोनफ्रोमबो बिजनि दख'रानि माहारियारि आफादफोरा बे फुजा मेलानि बायदिसिना जेंना जेंगोना आरो गोबां रां रुफा गारनानै फुजा मेलायाव बाहागो लानाय, गोबां गावनि फरायनायखौ दोननानैबाबो जोंनि लाइमोनफोरा माने रंजा बाजायै फुजा मेलायाव बाहागो लानाय, बेफोरखौ होबथानो थाखायनो जोङो बयबो खौसेयै नाजादों। सिगां जोङो जोंनि बिजनि दख'रानि मोनफ्रोमबो माहारियारि आफादानो मोनफ्रोमबो फुजा आफादफोरजों सावरायहैखांजोब्बाय आरो बे सावरायनायनि गेजेरजोंनो जोङो मिजिं थिदों जे जोंनि बे बिजनि दख'रानि मोनफ्रोमबो फुजा मेलायानो गाहामै जानानै थांगोन आरो जोंनि बर' लाइमोनफोरा आरो दिथागिरिफोरा जाहाथे जेबो जेंना जेंसियाव गोग्लैया, बेखौनो आं गुरै खावलायो। मानो होनोब्ला जोंनि बर' लाइमोनफोरा सानस'नो हाया जे जोंहा मा खहा जायो। फुजा मेला जानायजों जोंहा बेसेबां खहा जायो। फारसेथिं रांखावरि, फारसेथिं सम, फारसेथिं गोसो, फारसेथिं सोलेर होननानै बुंनो हायो। मानो होनोबा फुजा जायोबा जोंनि बे खस्थ'यै खामायनाय रांफोरा ओरैनो थाङो। फारसेथिं जोंनि गोसोआबो मोजाङै थाया। फारसेथिं जोङो गावनि फरायनाय, गावनि लाइमोन बैसोनि जि हाबाफारिखौ मावनांगौ, बे हाबाफारिखौ जों मावनायाव हेंथा सौफैयो। दा बिनिखायनो आं गुरैयै खावलायो आफादनि जानानै, जाहाथे जोंनि लाइमोनफोरा जोंनि माहारियारिनि जि लुबैनाय, जि थांखि, बे थांखिखौ जाहाथे मानियो आरो मानिलायनानै जोंनि बर' हारिनि मावनांगौ हाबा, इयुन समावबो नोंथांमोनहानो बर' हारिनि दैदेनगिरि जानांगोन, बर' हारिनि रैखाथिगिरिया नोंथांमोनहानो। बिनिखायनो साफ्रोमबो लाइमोन आरो दिथागिरिफ्रा जाहाथे जोंनि बे माहारियारि आफादनि जि साननाय, जि थांखि, बे थांखिजों गोरोबलायनानै थायो, बेखौनो आं गुरै खावलायो। जोंनि बर' आइजोफोरा जोबोद दुखुनांथाव गाननाय जोमनायनि फारसे माने जोङो सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ, नाथाय जोंनि बुंनायनि माने जेरैबायदि बुंदों बिदि जायाखै। माने बेफोरो बांबोगासिनो दङ। गाननाय जोमनायनि फारसे जोंहा जोबोद लाजिथाव जालांबाय। गुबुन हारिनि गाननाय जोमनायखौ जों मोजां मोनो आरो गावनि दोरोङारि जि गाननाय जोमनाय, बेफोरखौ जों बावगारलांनो हमबाय। दिनै जों नुनो मोनो बर' आइजोफ्राबो लंपेन्ट, जिन्स बा बिदिनो स्पर्टिं गाननानै गावनि महर मोखांखौ माने आइजोनिफ्राय माने हौवासाफोरनि महर बायदि नुनो नागिरनाय बायदि जालायलांबाय। मानो होनोब्ला बिसोरनि गाननाय जोमनायफ्रा ओरैबायदि नायथावै जालांबाय, माने बेखौ जोङो हौवासा ना हिनजावसा होननानै हमनो हाया जालाङो। बेनिखायनो जोंनि आइजो अनसायग्राफोरा जेब्लायबो खावलायबोबाय थादों, जाहाथे आइजोफोरा गावखौ आइजो होननानै सिनायथि होयो आरो बिसेसकै दिथागिरिफ्रा गावनि फिसाफोरखौ जाहाथे मोजाङै नोजोर लाखियो आरो गाननाय जोमनायनि फारसे मोजाङै बुजायलायो, बेखौनो आं गुरै खावलायनाय थाबाय। जाहाथे गावनि दोरोङारि गाननाय जोमनायजोंनो फुजा मेलायाव थाङोब्लाबो सम मथे थांनानै गावनि बिमा बिफाजों लोगोसे थां आरो लोगोसे फै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैबावदों जे माने दिथागिरिफ्रा जोंहा गावनि फिसाफोरखौ लोगोफोरजों थिनहरनानै माने गासिबो दायित्वखौनो एरायनो नागिरो। जाहाथे नोंथांमोना बिब्दि साना, गावनि फिसाखौ लोगोसे लांनानै जोबजासे बेरायनानै फैयो आरो जेबो जेंना जेंसियाव जाहाथे गोग्लैया, बेखौनो आं गुरै खावलायो। जोबनायाव आङो नोंथांमोननिसिम आरोबाव फिन बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय गाहाम हामलायथि बावनायजों लोगोसे जाहाथे जोंनि बिजनि दख'रानि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि जि थांखि, फुजा मेलानि सायाव जि लानाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ गाहामै मावफुंलांगोन। गावनिनो हारिनि मावनांगौ हाबा होननानै बयबो सांग्राङै
नोजोर लालायगोन आरो खौसेयै हाबा मावलांगोन होननानै मिजिंथिनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 2 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।